खुलुमबाय लोगोफोर दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोननिसिम बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो जेबो खामानि गैयामोन नालाय अब्लाबो टाउनाव दसे बेरायनानै सानैसो पेसेन्ट फैदो आल्ट्रासाउन्ड खालामनो बेयावनो माने आल्ट्रासाउन्ड पेसेन्टफोरखौ दसे भर्ति खालामनानै फैबाय नामखौ एकटायाव लिंहरदोंमोन नालाय दा एकटायाव थिनहरखांबाय जोङो भर्ति खालामनानै फैबाय दा ओमफ्राय मोननैसो फिसा फिसौ जोङो दुकानावबो हाबनानै इउनिफर्म ट्रेनिंआव गाननो थाखाय ब्लाउस लानाय जाबाय आरो मोननैसो बिदिनो फिसा फिसा मोननैसो बायबाय स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो हाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो आंनि भिडिअखौ बयबो जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमहरनाय जासिहरनाय थाबाय आंनि भिडिअनि कारनानो जाबाय दिनै जेबो खामानि गैया होनजायो गैयाबाबो दसे टाउनाव बेरायनो फैदों स्टेसनाव मा बायगोन दा आङो नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर लोगोआबो हस्पिटालाव थानानै लिंहरगासिनो दा दसे उनाव लोगो हमहैनोसै आरो सासे गामिनिनो पेसेन्ट फन हरगासिनो दङ आल्ट्रासाउन्ड उदै साबाय दङनो आल्ट्रासाउन्ड खालामनो थाखाय नाम भर्ति खालामब्रबनानै थांनोसै दा दसेनि उनाव थ' बिदिब्ला लोगोफोर बयबो नायलांबाय थादो चलो स्टेसनाव बेरायगासिनो दसे अभार ब्रिजआव जोंनि राङापारा स्टेसनखौ जि मोजां नुखायो नायनो मोजांथार दे लोगोफोर जोंनि राङापारा स्टेसना स्टेसन थि बारस'नानै थाबाय थाबाय फैलायबाय स्कुटिखौ सिङाव दोन्दोंमोन एबार थांलायनोसै हस्पिटालाव मारै नुदों लोगोफोर जोंनि स्टेसन राङापारा मौसुमि सेबनानै लोंबाय नै गरमाव नै लोगोफोर मौसुमि फिथाइ बियो 200 टाकानि बायबाय नै बेसे लानायमोनलाय 200 टाकायाव खैथा मोनो 10 टाका पिस 20 टा मोनदों होमबा 20 टा मौसुमि बायबाय नै मन्जुआ इखौनो सेबनानै लोंलायबाय जोङो माने गोथां बायदि नुदों गोमोन आरो ना सिङाव ब्रड बिदै दंखायो जि टेस्टि जाखादो सेबनानै लोंबाय जोङो जुस बनायना लोंबाय मौसुमि जुस लोंनानै देहाखौनो एसे मोजां मोनलायलायबाय एनिमियाफोरा मौसुमिनि जुस लोंनांगौ लोगोफोर थै गैया जादोंबाथाय हेमोग्ल'बिन खमिदोंबाथाय मौसुमिखौ लोंना हो जल्दि बारिगोन आरो ना ब्लाडआ देहाया बिराद मोजां मोनखायो माने खामानिया दसे जोबथ'लायबाय सानैजों थांगोन मौसुमिया मोनबाथाय जोङो न'आवनो थांनानै लायनो लुगैथारलायबाय मन्जुआ लोगो लागासिनो एखे सानैजों गारिजों लायनो थांगोन मोनबाथाय एसे मोनबावथोन होनगासिनो आरो ना होमबाबो दा बिराद टेस्टि जाखादो नुनायावसो सायाव गोथां बायदि नुदो जि बरिया मोनदोथ' कालाराबो जि बरिया एकदम गोमोनो
हा दसे खामानि जोबनायनि दसे जिरायलायबाय सानैजों गोसोथोलायनाय बायदिसो दसे नुवाबा थानो हाया फनानो फन मोननैसो दख'ना दुखानाव हाबनानै पेटिकुट लाबाय आरो इउनिफर्म हस्पिटालाव ट्रेनिंआव गाननो थाखाय ब्लाउस लाबाय ब्लाउसखौ फिटिं खालामगासिनो नै लोगोफोर दुर्गा फुजानि दख'ना गोदान गोदान लाबोसोदो आब'मोना पाटनि दख'ना 4,500 नांगोनो सोरबाफोर नांगो जादोबा लांफै जानो जि बरियाखा नै पाटनि गोमोआ मासे मोजांथारनि